लाखिनो आं खावलायगोन राभा हासं अट'नमास काउन्सिल माने याथाव चिफ मानिनां टंकेश्वर राभा बिथांखौ এই সময়ত মই बर' সাহিত্য সম্মানীয় আৰু জনপ্ৰিয় কৰ্মযোগী মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া আৰু বৃত্তি আৰু আমাৰ সম্মানীয় মুখ্য প্ৰধান শ্ৰীযুত প্ৰমোদ বড়ো ছাৰ আমাৰ মঞ্চত উপস্থিত হৈছেহি। उदालगुरि नगरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय, FNF, महर ब्रेन्ड, बिबार ब्रेन्ड, आर'नाइ ब्रेन्ड, जुरिफात, माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना, आर'नाइ ब्लाउस, फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।